बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। बावैसो सान सिगां मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा 1000 लिटार गाइखेरजों दुगैब्लाबो बनसोनि सोद्रोमाफोरखौ सिनाय मोनखायो होनना बुंनाय बाथ्राखौ लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ तामुलपुर जिल्लानि रायखां बर' मुंनि सासे बर' लाइमोना गाज्रि रावजों फिननाय होदोंमोन। रायखां बर'आ बे गाज्रि बाथ्रा बुंफ्लांनायखौ दिपेन बर'निसिम खौरांगिरिनि गेजेरजों निमाहा बियो। दिनै रायजो सरकारा बिहु खुंफुंग्रा आफादनो 1,50,000 राङारि अनसुंथाइ होनायखौ क'क्राझार जिल्ला बेंगिरिया मोन 10 बिहु खुंफुंग्रा आफादनो राननानै होबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बर'नि मोनसेबो रंजालि बैसागो खुंफुं आफादफोरा मोनासै। रायजो सरकारनि बे राङारि अनसुंथाइखौ मोनैयाव गोबां बर'नि रंजालि बैसागो खुंफुं आफादफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। इनकाउन्टार खालामजानाय आलफा उदांनि लिंकमेना डिब्रुगड़नि AMCHआव जोबथाहांबोबाय। आलफा उदांनि लिंकमेना पुलिसनि इनकाउन्टाराव जोखोम जानानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ सुरज गगৈ होनना सिनायथिनाय जादों। सुरज गगैखौ थांनाय दाननि 4 मार्च खालिनो आलफा उदांजों सोमोन्दो थानायनि दायाव हमनाय जादोंमोन। उनाव बे सानखालिनो सराइदेव जिल्लानि सनारि ओनसोलाव पुलिसनि गलियाव जोखोम जायो सुरज गगैया। सुरज गगैया पुलिसनि कास्टडिनिफ्राय खारखोमानो नाजानाय समावनो पुलिसआ गुलि गावनायाव आगसि आथिङाव नाङो। बिनि उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय AMCHआव थिसननाय जायो। नाथाय जोबथायाव डक्टरा बिथांखौ फोथांना लाखिनो गोब्राब नाजासेयावबो बिथांखौ फोथांना लाखिनो हायाखैसै। फैगौ 5 सानाव सा सानजा भारतनि रायजोफोराव गोब्राब अखा हागोन। भारतारि बोथोर बिगियाना फोरमायनाय बादिब्ला फैगौ 5 सानाव आसामजों लोगोसे सा सानजा भारतनि रायजोफोर जेरै नागालेन्ड, मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुरायाव सारअन्थाइ गोनां बारहुंखाजों लोगोसे गोब्राब अखा हागोन। बे बाथ्राखौ भारतारि बोथोर बिगियाना टुइटनि गेजेरजों मिथिहोदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बियाबनि लामाया लामा नङा, फुख्रि बादिसो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर खग्रापुर थांलाय फैलाय लामायाव फ्राय 7 किल'मिटारसो गोजान लामाया गोथौ गोथौ हाखर जानायलाय ओनसोलनि सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। गहाय कमल आलिनिफ्राय तामुलपुरसिम थांग्रा बे लामाया गोथौ गोथौ हाखर जानायलाय सानफ्रोमबो फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनाय फरायसाफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा हान्था मेला खालामनायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। नाथाय दिनैसिम सरकारा जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। बे ओनसोलनि रायजो राजाफोरा सरकारा जेबो नोजोर होयैनि थाखाय बेबादि लामाजोंनो हान्था मेला खालामनो गोनां जादों। बे लामाखौ थाबैनो लुफुंना होनो थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो तामुलपुरनि MLA जलेन दैमारि बिथांखौ रायजो राजाफोरा खावलायदों। दिनै 7 एप्रिलनिफ्राय 4थि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनाया जाफिनबाय। दिनै मिरु बनसुआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय KDSA फोथाराव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै बुङोदि फैबाय थानाय समाव बर' माहारिया आलादा रायजो नङाब्ला, आलादा रायजो मोनाब्ला बे बुहुमाव थांनानै थानो हानायनिफ्राय मालाबाबो जाफुंसार जानो हानाय नङा, मालाबाबो बे बुहुमाव गेरेमसा हारि दानो हानाय नङा। बेनि थाखाय फिन खेबसे 4थि खोलोबनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ जागायबाय होनना। थांनाय सप्तासे नाङैनो आसामाव अखा हानायनि जाहोनाव गोबां आबादारिफोरनि आबादा खहा जानांदों। बाक्सा जिल्लानि खामार दैसानि फोथाराव अखा हानायनि जाहोनाव गोबां बिबांनि बेसर आबाद खहा जादों। अखा हानायनि जाहोनाव बेसर आबादखौ फोथारनिफ्राय दैखांनो हायाखैसै, जायनि जाहोनाव गोबां बिगा हानि बेसर आबादा खहा जानो गोनां जायो। अखा हानायनि जाहोनाव बेसर आबादखौ फोथारनिफ्राय दैखांनो हायैनि जाहोनाव बेसर आबादा अखानि दैयावनो गाज्रि जालाङो। बाक्सा जिल्ला राङापारा गामिनि जाखांफुनाय आबादारि रिन्दावारिया गोबां खस्थ'जों 37 बिगा हायाव बेसर आबाद मावदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि थांनाय माखासे साननिफ्रायनो अखा हाबाय थानायनि जाहोनाव बेसरा अखानि दैयाव गाज्रि जालाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।